गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं दाबो मानो जुलि जानो हायाखै आरो आं दाबो मानो हाबा जायाखै, आंनि दुखु सुखुखौ नोंथांमोना मोनथिनो लुबैदोंब्ला दिनैनि भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आंनि न'आव मोनसे फिसा हाबा जानानै थांबाय। आंनि बैफोर भिडिअआव ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरदों, ओरैबायदि आशीर्बाद हरदों नोंथांमोना। नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायनानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों। गोजोननायजों लोगोसे आं दुखुबो मोनदों, नाथाय नोंथांमोननो रिप्लाइ हरफिननो आंहा जेबो गैया। बेनिफ्राय आंनि बे फिसा साजायनाय नर्मेल साजायनायाव सासे बिनानावा जोबोर मोजां कमेन्ट हरदों। तेरिना बसुमतारी आगै, नोंथाङा बबेनि आं बेखौ मोनथिला। आजिखालिनि समायना साजायनाय बायदि संसारा जानायमोनब्ला आदा जेम्सआबो समायना साजायगौमोन। संसार जानायाव गिदिर गोलावफोरनि बोर मोनबाबो जायो, समायना साजायनायजोंल' नङा। आदा, नोंनि साजायनाया जोबोर मोजां जादों। आगै, सैथो बाथ्रा, जोङो लाख लाख ताकानि समायना साजायनो हायो, नाथाय समायना साजायनानै हाबा जाखांनायनि उनाव 2-3 बोसोरनि उनाव संसारा थेर बेथेर जायोब्ला बे समायना साजायनायनि मा ओंथि थाखो? जों दिनै मेगन सिगाङाव नुनो मोनो, जोबोर गिदिर गिदिर समायना साजायनानै हाबा खालामो। सासे सानै गथ' जाखांनायनि उनाव सोरनियाबा हौवाया गुबुन सिख्लाखौ, गुबुननि हिनजावखौ एक्ट्रेस बायदि नुहैयो। नंना नुवाखै जोङो? गोबां दावराव दावसि नुयो, संसारखौ जों बायनाय नुयो। दिनै जों मा गेरेन्टि होनो हायो? दिनै आंनि फिसाजोखौबो आं हरबाय, दिनै बेवहायबा मा दङ सिङाव? नंना नङा? जों बेखौबोथ' बुंथ'नो हाया। सैथो बाथ्रा, दाखालि बावै आंनि आदानि फिसाजोखौ जोङो हरबाय। बे गथ'आ बिमा बिफानि आखायाव बागानपारा सकआव जोनोम जादों। जोनोम जानानै इसे देरनायनि उनावनो बगलामारि गामियाव बिबै बिबौ आरो बिमानैनि आखायाव 1 थाखोनिफ्रायनो फरायै फरायै BA आरो MA फरायलांदों। बिमा बिफाजों नङा। बिफाया ससेयावनो गोमालांदों। बेनिफ्राय आं साख्रि मोनदों। गासैबो फरायनाय दायित्वआ आंनि जालांदों। आरो बेल' नङा, बेनि सासे उन्दै बिनानावबो दंबयो आरो फंबायबो दंबयो। बाजैया बागानपारा सकआवनो दङ। बिसोर गासैबो आप डाउन, आंनियावबो थायो, बिमाजोंबो थायो, जों गासैबो जमा। बिमायाबो दाबो दङ। सोरबाया कमेन्ट बक्सआव हरदों, बिमाया अब्ला बबाव थांखो? बिमायाबो दङ, जों गासैबो दङ। बेनिफ्राय आंनिनो फिसाजो जाहैबाय, आदानि फिसाजो माने। बिनि हाबायाव बिमानि न'खरनि, बाजैनि न'खरनि बिमाय बिमानै गासैनिबो फिसा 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 ओरैबायदि हेफाजाब दोङो, मदद दोङो, आं जोबोर मोजां मोनदों। बेनि हाबाया आंनिल' नङा। जायखौ आङो बाजै जायो, जायखौ आङो गुमै जायो, साफ्रोमबो मानसिनि हेफाजाब दंजोबो। आरो गासैखौबो बे हाबायाव जों लोगो मोनजोबदों। जोबोर गोजोननाय मोनदों। दा बेनिफ्राय बेथ' थांबाय। दा आंनियाव ओरैबायदि मोनसे दंबयो, आंनि आब'नि 2 फिसाजो। जाय आंनि आब'नि 2 फिसाजो दासिम सासे उन्दै फरायगासिनो दङ। बिसोर 2नि उनाव रावबो सापर्ट होग्रा गैया। आंल' आरो आंनि आइ आफा, जोंनि न'खरनिल'। अब्ला नायदो आंनि जिबना माबायदि। आंखौ भगबाना मानसि महरै जोनोम हरदों, नाथाय गोबां आंनो खामानिबो होदों। बिनि थाखायनो आङो आंनि न'खराव थानाय गासै गथ'फोरखौ आं बुङो, आं जेब्लासिम दङ नोंसोरो फरायनानै ला, मोजां मानसि जा। आं नोंसोरखौ जाम्बा जाम्बि आलाय सिलाय खालामनो हाया।
आं फैसाखौ गिया, फैसाया फैगोन आरो थांगोन। नोंसोर आंनि बाथ्राखौ खोनासं, नोंसोर आंनि बाथ्राखौ ला, हाजासिम फराय, नोंसोर गावनि आथिङाव गसंनो नाजा, जाहाथे आलाय सिलाय जाया। दिनै आङो थाइसेबो खरस होआलासिनो आङो आंनिखौल' साननाय मोनब्ला बैफोर गथ' गथाया जेसेबां आलाय सिलाय जागौमोन, गुबुननि न'खराव रुवाथि थानांगौमोन, बायदिसिना खामानि मावना जानानै आलाय सिलाय जागौमोन। आं बैफोरबायदि साननानै आङो आंनि जा खामानि मावनो गोनां, आं दाबो बुङो नोंसोर आलाय सिलाय जानाङा, नोंसोर मोजां जा, आंनि बाथ्राखौ खोनासं। जुलि जानाया गिदिर बाथ्रा नङा, जुलि जानानैसो मानसिया आलाय सिलाय जायो। जुलि जायालासिनो नों न'आव थानानैबो जागोन ना, आलाय सिलाय जानाय नङा। आं दाबो बुङो आंनि न'खरनि मानसिफोरखौ, नों दिनै गोरों नङाब्ला, नों दिनै गोरों जानो हायाब्ला, नों हौवाबो बबाव मोजां मोननो? अब्ला नों जानला मानला हौवाजों संसार जानानै जेबो गैयि, नों गाबोनो संसार जागोन, हाबा जागोन, बाजाराव थांनानै मैगं थाइगं फानहैबाय थागोन, जेसेबां दुखु मोनगोन जों नुनानै। अब्ला संसार जायैयाबो साबसिन, मोजां जा। आं थासान्दि दा आरो 2 गथ' दंबयो, जेबो सापर्ट गैया उनजों, आंल'। बेनिखायनो आं बुङो, आं थासान्दि आं नोंसोरखौ मालाबाबो आलाय सिलाय खालामनो हाया। आं जेब्लासिम दङ आङो नोंसोरजो होननानै आं बुंखायो। आङो गुबुनखौबो आलाय सिलाय सहसाव खालामनो होआ आरो आंबो आलाय सिलाय खालामा। जायनि जाहोनाव सोरबाया बिफा गैया आरो सोरबायाबो बिफा गैबावा, बिमाल'। अब्ला आंहा बेसेबां भगबाना आंनो बेसेबां दायित्व होदों। आं डाइरेक्ट बुंखायो, आङो गोरिबानो जाथों, जियानो जाथों, नाथाय जोङो ओंखाम बोथिथामखौ रानलायनानै जागोन, जेबो नङा। नाथाय आं नोंसोरखौ आलाय सिलाय खालामनो हाया। गासैखौबो रायो आं, न'नि मानसिखौ, आब'आनो जा, आयानो जा, आफायानो जा, बाजैयानो जा, बाजैनि फिसाजोआनो जा, बाजैनि फिसालानो जा, आब'नि फिसाजोआनो जा, गासैखौबो रायो आं। रायनाय माने आङो मोजांनि थाखायसो रायो। गासैखौबो रायो आं। आंजों रावबो खारग'आ रायजायालासिनो। आरो आंनि रायनायखौ सोरबा रायदो होननानै गोरोन्थि मावना लायोब्ला गावसोरनि लस जागोन। आं गासैखौबो रायो आरो गासैखौबो आङो समान नोजोरजों नायो। दा आङो सिगांनो साख्रि मोननाय लोगो लोगो संसार जानायमोनब्ला आंबो दिनै गामियाव न' गंसेबो, बाथरुम मोनसेबो लुनोबो हायाबो जानो हागौमोन, मोजां हिनजाव मोनामोनब्ला। आंनाव कमेन्ट फैदों दाखालि बावै सासे फंबायनि, आदा जोंनियावबो गोबां साख्रियाव आवला दङ, आर्मि, फौजि, नाथाय बिमा बिफानि थाखाय बाथरुम गंसेबो लुना होलांनो हायासै, गामियाव गंसेबो बाथरुम लुना होलांनो हायासै आदा, सब टाउनाव बिल्डिं न' गोजा। नाथाय नों आदाया दाबो न'आव थानानै नोङो गोबां खामानि मावगासिनो दङ। आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों। नङा, आं बे कमेन्टखौ नुनानै सानदों, आंबोथ' अब्ला बेफोरबायदि बुंजागौमोन। नंगौ, टाउनाव थाहैगोन, आंबो थागोन मोनसे समाव। नाथाय बे फंबाया आंखौ नुनानै गोजोननाय मोनदों। आदा नोंदि न'आव थानानै बिमा बिफानो गंसे न' लुदों बा बाथरुम गंसे, बे कमेन्टखौ नुनानैबो आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेनि थाखायनो आं आंनिखौ दोननानैब्लाबो न'खरनि मानसिफोरखौ फराय, मोजां जा, आलाय सिलाय जानाङा, गुबुनजों आलाय सिलाय खालामजानाङा होननानै आङो आंखौ दोनथ'नानै आङो दिनैसिम थायै फैगासिनो दङ। बेनिफ्राय आं दा जुलि जासिगोन, गेजेराव मास मोनसे बा 1.5 मास। मानो होनोब्ला हाबा खालामनाया सहज बाथ्रा नङा, फिसा हाबा, थेवब्लाबो सहज बाथ्रा नङा। गोबां बाथ्रा खोनासंनोबो गोनां जायो, खोनासंनानै स्रिबो थानो गोनां जायो। हौवालानियावनो जा बा हिनजावलानियावनो जा, जेथिं थाङो बेथिंनो उनथिं बाथ्रा खोनानो मोनो हाबानि बागै। आंनाथ' मेगना उनथिंसो, सिगांथिं नङा। आं सिगांथिंनिखौ खोनासंखायानो बारा, उनथिं सोरो मा रायलायदों बेखौसो सानफ्रोमबो खोनासङो। जेरावखि थाङा मानो, हौवालानियाव जा, हिनजावलानियावनो जा, हाबा, रायजो राजाया मा रायज्लायो, रायजो राजाया मा सानो हाबाखौ लानानै, गोबां बाथ्रा खोनानो मोनो। बेनिखायनो सासे बिनानावा बुंदों, गिदिर समायना साजायनाय बायदि संसारा जानायमोनब्ला, न' आगै? गुड आगै, गुड, मोजां सान्थौ। जोंनो समायना संसारखौसो नांगौ। आङो बेफोरबायदिनि थाखायनो दिनैसिम
थायै थायै सानै फैनानै दाबो गिदिर बिबान दंबयो थांना थासान्दि आंनाव। बेफोर बिबानखौ आं सुफुंलांनो हागोन ना हाया? ना आं थासान्दि आलाय सिलायसो जागोन? आं दाबो सानो आंनियाव मोदै गयो, हारसिंनो मोदै गयो, उन्दु मोदै गयो आंनाव। आं माबायदि सलायलांगोन? अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।